हे गाइस फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय ससियेल स्टाडिसनि हिस्टरि एबा जारिमिन आयदानि गोरलै गियान लानानै फैदों। बे आयदायाबो गासैबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे आयदा। बे आयदानि सायावबो सोंथि फैथारनायखौ जों नुबाय थानो मोनो। बे आयदानि सायाव आं सिगाङाव गोबां भिडिअ बानायबोबाय। नोंथाङा जुदि सिगांनि भिडिअखौ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन, आं लिंकफोरखौ होनानै दोनदों। नोंथांमोनखौ फैबाय थानाय गासैबो एग्जाम्सफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन होनना आं सानो। आं बिदिनो गासैबो एग्जाम्सफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि बिदिनो अननाय आरो अनसायनाय मोनबाय थायोब्ला बिदिनो सिगां फारसेबो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, सिन्धु सोदोमस्रियाव माबे मुवानि बाहायनाय जायाखैमोन? अब्ला नाम्बार 1 कुइसनाव मा होननानै बुंदों? सिन्धु सोदोमस्रियाव जोङो बे अप्सनफोरनि गेजेराव माखौ बाहायाखैमोन होननानै बुंदों। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्सन क, उपनिषद। उपनिषदखौ सिन्धु सोदोमस्रियाव बाहायनाय जायाखैमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 2 कुइसन, माबे गांसे फावथायखौ हर्षवर्धनआ रनसायदोंमोन? अब्ला बे सोंथियाथ' गोरलैखा नङा होमबा? नोंथाङा सोंथिखौ बुजिखाबाय। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्सन क, मुद्रा राक्षस। मुद्रा राक्षस गांसे फावथायखौ हर्षवर्धनआ रनसायदोंमोन। नाम्बार 3 कुइसन, बौद्ध धोरोमनि त्रिपिटक लिरनाय जादोंमोन। अब्ला जोङो त्रिपिटकनि सोमोन्दै आं सिगाङावबो भिडिअ बानायखाबायमोन। नोंथाङा जुदि नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन, आं लिंकफोरखौ होनानै दोनदों। त्रिपिटक माने गांथामजों गांसे ज' खालामदोंमोन, बेनिखायनो बेखौ त्रिपिटक होननानै बुंनाय जादों। आरो बेखौ दा बे नाम्बार 3 कुइसनाव मा रावाव लिरनाय जादों होननानै सोंनाय जादों। अब्ला बेखौ पालि रावाव लिरनाय जादों। बौद्ध धोरोमनि त्रिपिटकखौ पालि रावाव लिरनाय जादों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 4 कुइसन, पालफोरनि जोबथा राजानि मुङा? अब्ला बेबो सोंथिया गोरलै नङा होमबा? सोंथिखौ जोङो बुजिखाबाय। पालफोरनि जोबथा राजानि मुङा जाबाय रामपाल, अप्सन घ। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 5 कुइसन, आलमगिर मुं लानाय मुगल सम्राटआ लांदां जायगामोन? माने नाम्बार 5 कुइसनाव मा होननानै बुंदों? आलमगिर मुं लानाय मुगल सम्राटआ सोरमोन होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सार एबा थारफिननाया जागोन थोंजोङै क, औरंजेब। औरंजेबआ आलमगिर मुं लादोंमोन एबा आलमगिर होननानैबो जोङो मिथिनाय जायोमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 6 कुइसन, माबे गांसे बिजाबखौ शंकरदेबआ लिरनाय नङा? अब्ला बेयाव जोंहा मोनब्रै अपसनाव मोनसेया नङा। मोनथामा जाबाय शंकरदेब लिरनाय आरो मोनसेया गुबुना लिरनाय। अब्ला मा मा दङ जों एसे फरायनानै नायनोसै। कीर्तन घोषा, नाम घोषा। अब्ला जोंहा बे नाम घोषाखौ शंकरदेबआ लिराखैमोन, बेखौ सोर लिरदोंमोन? माधबदेबआ लिरदोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। तुरबाकनि बेरेखायै दावहा नांनाय आहम जोहोलावजोआ सोरमोन होननानै नाम्बार 7 कुइसनाव सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्सन ग, मुलागाबुरु। मुलागाबुरुआ तुरबाकनि बेरेखायै दावहा नांनाय आहमनि सासे जोहोलावजोमोन। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 8 कुइसन, गाव खुंनाय सोमावसारनाय जागायजेनदोंमोन? माने गाव खुंनाय सोमावसारनाया मालानिफ्राय जागायजेनदोंमोन होननानै नाम्बार 8 कुइसनाव बुंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन घ, बंग बोखावनाय इयुननिफ्रायनो गाव खुंनाय सोमावसारनाया जागायजेनदोंमोन। नाम्बार 9 कुइसन, तारिक-इ-आसम बिजाबनि लिरगिरिमोन? माने तारिक-इ-आसमखौ आसम बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै नाम्बार 9 कुइसनाव सोंनाय जादों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन जोंहा थोंजोङै क, गुलबादन बेगम। गुलबादन बेगमानो तारिक-इ-आसम बिजाबखौ लिरदोंमोन। दाना नाम्बार 10 कुइसन, पुरन्दर गोरोबथा साइन खालामदोंमोन? मा होनना बुंदों? पुरन्दर गोरोबथा साइनखौ बेसेबां मायथाइयाव खालामनाय जादोंमोन होननानै नाम्बार 10 कुइसनाव सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्सन ख, 1665 ख्रीष्टाब्दआव पुरन्दर गोरोबथा साइनखौ खालामनाय जादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 11 कुइसन। नोंथांमोना जुदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बड' इबुक बानायदों। बेयाव गासै 300 MCQs दङ।
पे खालामना डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। पे खालामखांनायनि उनाव जुदि माबाफोर प्रब्लेम जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। आं डिसक्रिप्शनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों। आरो आं बे जारिमिन आयदानि सायाव सिगाङावबो गोबां भिडिअ बानायखाबाय। नोंथाङा जुदि सिगांनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। फैदो दाना आयदायाव। नाम्बार 11 कुइसन, सोर सासेया चरमपन्थी दैदेनगिरि नङामोन? अब्ला बेयाव मा नांदों? चरमपन्थीनि दैदेनगिरिया सोर नङामोन? सोर नङामोन होननानै सोंदों। अब्ला बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव लाला राजपत राय बेबो मा चरमपन्थीनि दैदेनगिरिमोन। बिपिन चन्द्र पाल बेबोमोन। महात्मा गान्धीया मा चरमपन्थीनि दैदेनगिरि नङामोन। बिनि राइट एन्सार जागोन अपसन ग महात्मा गान्धी। बाल गंगाधर तिलकआबो मा चरमपन्थीनि दैदेनगिरि। बिसोरो मा बाल गंगाधर तिलक, बिपिन चन्द्र पाल, लाला राजपत राय बिसोरो मा लोगो नांनानै चरमपन्थी दादोंमोन। बेसेबां मायथाइयाव दादोंमोन होनना बुङोब्ला 1905 मायथाइयाव मा दादोंमोन? सरि आं बेखौ एसे कनफिउस जाबाय। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बेसेबां मायथाइयाव दादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 12 कुइसन, ब्रिटिश कम्पानिया आसामाव बिसोरनि गिबि राजथावनि गायसनदोंमोन। बहा गायसनदोंमोन होनना बुङोब्ला जोंहा बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ख चेरापुन्जियाव। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 13 कुइसन, पलासिया मा जायगायाव? अब्ला जोंथ' पलासि मोनखाबाय नङा होमबा? पलासि दावहा। दा पलासियाव जानायखायनो जों मा पलासि दावहा होननानै बुंदोंमोन। दा पलासिया बबे जायगायाव दङ होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन नैबे क अपसन क भगिरथी दैमानि सेराव मा पलासि होननाय जायगाया दङ। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 14 कुइसन, आजाद हिन्द फौजनि जोनोमगिरिमोन। माने आजाद हिन्द फौजखौ सोर जोनोम होदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ख केप्टेन सहान सिं। केप्टेन सहान सिंआ मा आजाद हिन्द फौजनि जोनोमगिरिमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 15 कुइसन, आयेन गनायै सोमावसारनाय दोनथ'नाय जादोंमोन। आयेन गनायै सोमावसारनायखौ मा दोनथ'नाय जादों? माब्लानिफ्राय दोनथ'नाय जादोंमोन होनना बुङोब्ला जोङो 1934 मायथाइयाव। थिग बेबायदिनो आरो गुबुन गुबुन आयदानि सायावबो जिकेनि गोबां भिडिअ नायनो थाखाय चेनेलनि डिसक्रिप्शनाव थांना नायनो हागोन। लिंकफोरखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 16 कुइसन, ब्रिटिशनि बेरेखायै बिग्रायनाय गिबि असमिया मानसिमोन। सोरमोन बियो? गमधर कुंवर। अपसन घ ब्रिटिशनि बेरेखायै बिग्रायनाय गिबि असमिया मानसिया जाबाय गमधर कुंवर। नाम्बार 17 कुइसन, इंराजि सोलोंथाइजों गोरों गोरा जानाय बर' समाजनि गिबि डिग्रि गोनांमोन। सोरमोन बियो? रुपनाथ ब्रह्म। अपसन क रुपनाथ ब्रह्मआनो इंराजि सोलोंथाइजों गोरों गोरा जानाय बर' समाजनि गिबि डिग्रि गोनांमोन। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 18 कुइसन, आसामाव टिकट खाजोना बाहायनाय जादोंमोन। अब्ला माब्लानिफ्राय बाहायनाय जादोंमोन? जोंहा अपसन क 1852 मायथाइनिफ्राय आसामाव टिकट खाजोना बाहायनाय जादोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 19 कुइसन, आहम रायजोनि जोबस्रांनाय जाहोनमोन। माने आहम रायजोआ मा जाहोननि थाखाय जोबस्रांदोंमोन होनना बुङोब्ला जोंहा मा माननि गाग्लोबनाय। अपसन ग माननि गाग्लोबनायावनो मा आहम रायजोआ जोबस्रांनो गोनां जादोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 20 कुइसन, सान्थ्रि बिग्रायनाया गिबि जागायजेनदोंमोन। अब्ला जोंथ' बेखौ बयबो मिथिखाबाय नङा होमबा? थेवब्लाबो आङो रिभाइस खालामफिनबाय। सान्थ्रि बिग्रायनाया माब्लानिफ्राय बहानिफ्राय जागायजेनदों होनना बुङोब्ला जोंहा बेरेकपुराव। नैबे अपसन घ सान्थ्रि बिग्रायनाया गिबि बेरेकपुरनिफ्राय जागायजेनदोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेबाङानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। आरो नेक्स्टआव माबायदि एबा मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय। बे आयदानि सायावनो आं भिडिअ लानानै फैगोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायानो आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगाखां होयो। दिनैनि थाखाय एसेनोसै।